आं साबसिन मोनदों आरो बेखौ जोङो खुंबोगासिनो दङ 2015 मायथाइनिफ्राय जों खुंगासिनो दङ जेरै जोङो 2022 मायथाइयावबो बे हाबाफारिखौनो लादों बेवहाय हारि धोरोम सायख'वाजासे जों बयबो फरायसाफ्रानो बाहागो लानायखौ आं जोबोद मोजां मोनदों आरो दिनैहाय गोग्गोम बाहागो लासिनदों बे बोसोराव आं साबसिन मोनदों बोथोराबो दिनै जोबोद मोजां होदों बाखि समफ्राव अखा हागासिनो दङमोन दिनै अखा गैया दा बेवहाय जोंनि फरायसाफोरनि बाहागो लानाया साबसिन नुदों आरो जोंनि बिबुंगिरि लोगोफोरबो दङ सोरगिदिं बिबुंगिरि लोगोफ्राबो बाहागो लाफैदों खोब मोजां मोनदों आरो लोगोसे आङो ओरैबायदि मोजां मोनबावदों जे जोंनि अफिसियेल मावबिबानगिरिफ्राबो दिनैनि बे रंजालि आगु रंजालि फोरबो फालिनाय बे हाबाफारियावहाय मोसालांबाय बिथांमोनखौ आं जोबोद जोबोद साबायखर बावनो लुबैयो बिथांमोनहा जे बेबायदि ग्रुप जानानै मावख'नि खामानि मावनानैबो जे बेबायदि रंजाथाइ फोरबोआव बाहागो लादों बिथांमोनहा बे मोसाखावरि माखासे जोंहा खामानि मावगासिनो दं बिथांमोनहा जोङो एथ' मोजाङै माने मोसाफुंनानै दिन्थिनायखौ आं जोबोद बाख्नायदों जोबोद जोबोद साबायखर होदों आरो फैगौ बोसोरफ्राव जाहाथे जोंनि बे जि रंजाथाइ फोरबो एबा आगु रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारि बेयो साबसिननिफ्राय हामसिन जाथों बेखौनो आं बयबो लुबैयो आरो बेवहाय जाहाथे गासैबो हारि सायख'वालासिनो बाहागो लाजोबनायखौ आं मिजिंथियो बेखौथ' खोब मोजां सोंथि आं गोदो गामियावनो एबा उन्दै उन्दै समावनो जोङो आबै आबौनिफ्राय जों खोनादोंमोन जे बैसागुआव मोसायाब्लालायनो रंजायाब्लालायनो सावख्ला जायो दा बै सेन्टिमेन्टआ बै रावा बै खोथाया दासिमबो आंनि माने खर'आव बा मेलेमाव रिंगासिनो थायो आरो बे हिसाबैनो आङो जे बैसागुआव रंजानांगौ सावख्ला जायो बे खोथाखौ गोसोआव थि लानानैनो दिनैसिमबो आं हानायमानि रंजाबोगासिनो दङ मानो होनबा बेनि बे सावख्ला जायो होननायनि गुदियावनो जोंहा हागौ जे बे फोरबोखौ बयबो रंजानांगौ माने बोसोराव जोंहा खेबसेल' जों आबादारि हारि बे आबादारि हारिया खामानिनि बिराद माबे गिलिर खामानि मावनांगौ जानायाव बोसोराव जोङो खेबसे गोसो होसार रंजायोब्ला जोंनि देहा मोदोमनो माबा मोनसे सक्ति बा माबा मोनसे गोहो होनो हायो खोमा हयथ' आबै आबौमोननि फोथायनायाव बे खोथाया बेरखांबोदों आरो बे खोथाखौनो आं दिनैसिमबो फालिगासिनो दं बिदिनो आं हानायमानि बैसागु खोथा आं रंजायो आरो जेसेबां हायो आं एसेबां रंजायो On this occasion of the Bwisagu celebration organized by the Bodoland University Student Unions, I would like to give my own greetings to the student community and the faculty members, officials and the staffs of the Bodoland universities, and also to all the other students and the teachers coming from the affiliated colleges of the university. A very happy Bwisagu festival, and our student union is organizing this Bwisagu celebrations to welcome the new year and also to pray for a new beginning in the academic career and also for the growth of the universities and also for the prosperity of the regions. And Bodoland University and also in particular the Bodos communities, they have a very rich traditional heritage culture, and this heritage culture can be seen from this Bwisagu celebrations, and it also gives us the opportunity to bring together all our student brothers and sisters from across the other institutions in the Bodoland University to be part of these programs, and we come together as an academic community and to spread good messages to the entire academic community of the Bodoland. Thank you.